जों गामिनि लामाया नैबेनो आरोना गाइस नै एलपि स्कुल आरोना इयो जों गामिनि नै बेनो आरोना जों गामिनि एलपि स्कुला नै नायनानै लाबानो जाबाय गाइस। ओमफ्राय नै लामाया हाजोआ खाथिथार आरोना गाइस जों गामिनिफ्राय बारा गोजान नङा। नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग चेनेलाव खनसे बरायनाय थालायबाय गाइस। नै लामाया जों गामिनिया बेयाव गय गायदोंमोन आरोना गय गायनाया ओमफ्राय दै गैया नालाय जोंनियाथ' दैयानो मोना माने जोंनिखै हाजो नालाय थैजोब्बाय आरोना गया दै मोना नालाय ओरै थैजोब्बाय। फांसे फांनै थालांबाय आरोना थैजोबनानै गाइस जाबाय जोंनि हाजोनि भिउखौ नै थैजोब्बाय आरोना गय बिफाङा फांफा फांनैल'सै नै थैजोबनानै फांफा फांनैल' थाबाय आरोना गाइसमोन सोर सोरनिखै बेफोरबायदि मोसौ आगारनानै दोनो कमेन्ट खालामलाय। नै जोंनिखै आगारना दोनो आरोना बेफोरबायदिनो मोसौखौ मेसेङाव दैज्लांबा खासिना आरो कमेन्ट खालाम गाइस कमेन्ट खालाम। आरो बिदिनो गाइस जोंना वाटार साप्लाइया दै बोखांगासिनो दं आरोना दै बोखांगासिनो दं दा नै दा आं गाइस खनसे सिङाव हाबना देखायनोसै माबायदि जोंना वाटारफुला। समझ रहे हो ना वाटारफुल माने वाटार साप्लाइ आरोना गाइस वाटारफुल होनलांदों। हाबबाय आरोना आं नायनि माबायदि बेयाव गाखोनायगोन आरोना आं मालाबा दावखानानै दोनथ'बा दै थिखोगासिनो दं आरोना नायदो बानलुबो दंखायो आरोना नै वाटार साप्लाइयाव बानलुबो दंखायो नै बानलुबो दं आरो बिलाहिबो दं नायबानो जाबाय। ओरैजाय बिलाहिबो दं फिथाइ दङ आरोना बिलाहियाबो नै बारा गोबाव थाला आङो बेयाव दा मानो होनोबा बेयाव दा मालिकआ गैया नालाय वाटार साप्लाइ दै बोखांफैनाया अबेबा थांदों खोमा ओंखायनो हाबदोंमोन आरोना जाफैबाय आरोना आं दा सोर सोरनिखै थाइजौआ माबायदि देरखो गाइस नै जोंनिखैथ' दाबो देराखैनो आरोना नै फिसा फिसायैनो दं नायबानो जाबाय नै देराखै दाबो नै फिथाइयानो गैया आरोना बिराद खम। सुपार बाइक फैदों गाइस नै खोनासंलाय साउन्डखौ सुपार बाइक फैदों दहाय गोजाननिफ्राय हाजोखौ देखायगासिनो दंमोन ना एबार खाथिनिफ्राय नायदो गाइस नै खाथियावनो आरोना नै गिर्जा अरुणाचलनि नायदो नै बैनियाव मेथन दं आरोना नै मेथन कमेन्ट खालामदो गाइस जोंनि हाजोआ माबायदि नै